बिथांमोना दिनै बिटिसिआव हाबबाय मस्ट वेलकाम जाजोबनांगौमोन साथिथाल' नङा बिपिएफ मोनसे राजनिति दला बेखौ लानानै गोबां सिरियास आरो बेखौ लानानै दिनै मावनो ओंखारदों आरो मा सनितपुर आरो माने बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट रायजो राजाफोरनि जिथु बावसोमनाय सुप्रिम सेक्रिफाइस खालायनाय बिनि बेसेन बे बिथांमोना मोनदों आरो खुलुमबाय बे समाव एनबिटि लाइभनि साफ्रोमबो नायगिरिफोरखौ बरायबाय दा राजखान्थिनि मोनसे खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों दा नोंगौ 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै बिटिसिनि गोबां समस्तिफ्रा सोलाय सोल' जानायखौ नुनो मोनबाय थांनाय 5 जुनाव आसामनि गभर्नरा जि नटिफिकेसन फोसावदों बिनि दारै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला आरो दरं जिल्लाफोरनिफ्राय माखासे गामिफोरा मोन 81 गामिफोरा बिटिसिआव हाबनायखौ नुनो मोनदों दा बेनिफ्राय जि बिटिसिनि जि समस्तिफोर बेफोर समस्तिफोरनि महरा सोलाय सोल' जाबोबाय दा आं दंफैयो बे समाव बिथां धोनस्री समस्तिनि एमसिएलए प्रेस मोसाहारि बिथांनि खाथियाव जोङो दङ दा बिथांनिफ्राय नैबे धोनस्री समस्तिनि जि महर सोलाय सोल' जानायनि जि महर बिथांनि सायाव माखासे राजखान्थियारि थासारिखौ जोङो मिथिनो नाजागोन दा नुनो मोनदों जि आसामनि गभर्नरा थांनाय 5 जुनाव जि नटिफिकेसन होदों बिनि दारै बिटिसिनि गुबुन गुबुन समस्तिफोरा माखासे बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाजों दाजाबनानै गोबां महरफोरा सोलाय सोल' जाबाय बेनि राजखान्थि थासारिखौ माबायदि नुहुरदों जोङो नुनो मोनदों जे 2020 बिटिआर सुक्ति जानाय बे सुक्ति जानायनि गेजेरजों थांनाय नैबे जुननि 5 थारिखआव जिथु मोनसे बिटिसिआव सोसनजानाय गामिफोर सनितपुर पार्टआव माखासे जायफोर दिनै गामियाव सोसनजाबाय 60था गामि आरो जोंहा दरंनिफ्राय माखासे फैदों टटेल 81था गामि अलरेडि सोसनदों बे 81था गामिनि गेजेराव दिनै सनितपुराव गासै 60था गामि दं दा बेखौनो जों बुंनांगोन जे बिथांमोना दिनै बिटिसिआव हाबबाय मस्ट वेलकाम बेहाय रावहाबो अबजेक्सन गैया मानोना बिथांमोनाबो बे अधिकारखौ मोननांगौ मानोना दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय गोबां बर' सुबुंफ्रा दिनै बे माने जि आन्दलननि स्पिरिटजों फैनाय आन्दलन खालायनाय बिथांमोनाबो गोबां माने कन्ट्रिबिउसन दं बेखायनो आं बेखौनो बुंगोन जे दिनैनि थारिखआव जाजोबनांगौमोन 60थाल' नङा एखे गामि नांजाबनाय गामिफ्रानो दिनै माबा मोनसे खारनाव दिनै थालांबाय बेखौ जों फैबाय थानाय दिनाव बेसेबांसिम हायो जोंनि गभर्नमेन्ट फैयोब्ला बेखौ जोङो बे मोनसे आलादाहै जाहाथे फैबाय थानाय दिनाव मोनसे समस्ति खालायनो थाखाय जों माने सेस्था खालायगोन आरो मानोना दिनै नुनो मोनदों बेखौ लाना राजनिति खालायनो नाङा दिनै जोंनि बिटिसिआव जों मा लुगैदों जोंनि बिटिसिआव जोङो सान्थि लुगैदों जौगानाय लुगैदों आरो इयुनफोरनि थाखाय जों मोनसे संस्थापनखौ लुगैदों आरो नंखायनो दिनै बिपिएफ मोनसे राजनिति दला बेखौ लानानै गोबां सिरियास आरो बेखौ लानानै दिनै मावनो ओंखारदों आरो दिनै गोबाङानो गोबां बुंगोन जे दिनै धोनस्री समस्तियाव मेक्सिमाम माने भटार्सखौ जों सोसनदों आरो दिनै रौतायाव माखासे सोदों जोंहा हरिसिंगायाव माखासे सोदों हरिसिंगा पार्टआव गोलैनाय जिथु हरिसिंगा समस्तिनि सिङाव माने सनितपुर माखासे पार्टआव माखासे गामि सोसननायखौ दिनै बे हरिसिंगा पार्टआव सोनानै होदों आरो दिनै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव जोंहा बिश्वनाथ सार्कोलनि सिङाव जिफोर माने नर्दुवार एरियायाव गोलैनाय बे गामिखौ जोंहा रौतायाव सोसनना होदों आरो गफुर सार्कोलनि सिङाव जिफोर गोलैदों दिनै बेखौ धोनस्री समस्तियाव सोसनना होदों दिनै खोथाया बेसो जे सोसननाया थिग दं मोजां जाबाय खिन्थु दिनै बिथांमोननि राजनिति खेमथाखौ माबायदि लांनो नागिरदों फैबाय थानाय उनाव जों बेखौ बेसां हायो जों बयबो नाजानानै बिथांमोननि राजनिति खेमथाखौ जों होनो सेस्था खालायनांगोन बे रावनिबो माने बे सोरखौबा क्रेडिट सोरखौबा उमुगा मावदों बे नङा बे जाहैदों मा सनितपुर आरो माने बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट रायजो राजाफोरनि जिथु बावसोमनाय सुप्रिम सेक्रिफाइस खालायनाय बिनि बेसेन बे बिथांमोना मोनदों आरो नंखायनो बिथांमोना जिथु मोनसे गावनि राव गावनि हारि गावनि धोरोम गावनि ओनसोलखौ जौगानायनि जिथु थांखि लानानै जिथु सोमावसारदोंमोन बिथांमोना दिनै बिटिआरनि सिङाव हाबनानै बिथांमोनखौ माबायदि जोङो स्पेस होनानै फैबाय थानाय दिनाव बे ओनसोलखौ बोरै जौगानो हागोन बेसो जोंना गिदिर खोथा आरो आच्छा मोनसे जोबोर गोनांथार बाथ्रा बिथाङा बुंथिदों जिहेतु सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा हाबसननायाव बिथांमोननि जितु
सेक्रिफाइसनि जे बिनिमय बिथांमोना मोन्दों होननानै बिथाङा बुंथिदों खिन्थु गुबुन फारसेथिं बिजेपि आरो इउपिपिएलनिफ्राय माखासे दैदेनगिरिफोरा बुंनो नागिरदों जे बेखौ इउपिपिएल आरो बिजेपि लोगो नांनानै सोसननाय जादों होननानै बे बिथिङाव नोंथांनि बिबुंथिया मा जागोन बेखौ लानानै सोरबाफोर राजनिति खालायनो हागौ जे सुक्तिया मा खालायदों बिटिआर सुक्तिया सोरजों जादों बिटिआर सुक्तिया जाहैदों मा जोङो जायफोर दल संगठनजों अकल दल संगठनखौ नेतृत्व लानोल'सो होदों आन्दलनखौ साफ्रोमबो बर' सुबुंफ्रा खालायदों ना आरो बे ओनसोलाव रायजो जानाय गुबुन हारिफ्राबोथ' जथेस्थ' माने बिथांमोना कन्ट्रिबिउसन दङ मानोना बिथांमोना आन्दलन समाव डाइरेक्ट इनडाइरेक्ट मरेल हिसाबै जथेस्थ' खालायबोदों नंखायनो दिनै दायित्व दं बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआ सोरनि दिनै सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि बिथांमोना जों मावदों होनबा जानाय नङा बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना पावार दं सुक्तियाव फैनाय माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायजोबनांगौ 100% खालायनांगौ सुक्तिया दिनै 100% जायाखै सनितपुरनि गामिया बेल' नङामोन ससिनबावनो दंबावोमोन बिथांमोनाबो 60टा गामियावनो मावदों जों मावदों होनना क्रेडिट लाबाथ' जानाय नङा नंखायनो जोंहा नलेज दं सनितपुर बिसदाननि सायाव जोंहा गोबां नलेज दं व्यक्तिफ्रा गैयाब्ला आंहा दङ मानोना जों बे ओनसोलाव थानानै आन्दलन खालामना फैनाय हिसाबै जों मोनथिगौ नंखायनो बेहाय जोङो सोरखौबा क्रेडिट होनानै लाब गैया मावनांगौ बिथांमोना मावखानांगोन दायित्व जिथु होदों सुक्तिया जानानै फैदों दिनै 100% इमप्लिमेन्टेसन जानांगौमोन दिनै मा जुक्तिनि थाखाय माखासे समस्याफोरजों दाजाबदेरनानै बिथांमोनखौ खस्थ' होनोसो नागिरदों नंखायनो आलादाहै जिथु 60टा समस्ति जानायनि खोथामोन दिनै 60टा समस्ति जायालासिनो माने 60टा गामिल'सो बिथांमोना बिटिसिआव माने लिस्टखौ सोना होनानै बे मोनथाम समस्ति नोङो हमना ला पासनियाव एसे सोदों आरो जोंहा कालिंदुवाराव एसे सोदों बे गामिफ्राव सोनानै मा फोरमायनो नागिरदों खिन्थु दिनै बिराद माने एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव बयबो खस्थ' मोनगोन दिनै जों बुंनो हाया जे बिथांमोना माबायदि खस्थ' मोनगोन जों बिथांमोननि खस्थ'निफ्राय जेरै जोङो बारग'नो हागोन बिथांमोनखौ जों खस्थ' होनाथ' लाब गैया बिथांमोननि जौगानाय खामानि मावनांगोन बिथांमोनखौ जों सुबिदा होनांगोन मानोना बिथांमोना जौगानो नागिरदों बिथांमोनाबो राजनिति खेमथा नागिरदों माने मोनसे डेम'क्रेसि माने माबा थानाय हिसाबै जाथि हिसाबै राव गावनि धोरोम हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय बिथांमोनाबो खस्थ' खालायदों नंखायनो दिनै बेहाय सोनानै सोरबा बम गावनानै सोरबा बेदर जानानै बेजों बे बुस्थुआ बेजों एखे माने रायजो राजाखौ बिथांमोना कनभिन्स खालायनो हाया मानोना हजोंनि सुबुंफ्रा बिश्वनाथनि सुबुंफ्रा सनितपुरनि सुबुंफ्रा जथेस्थ' सांग्रां नंखायनो दिनै बिथांमोना जे सोदों जों मावदों होननायनि खोथा गैया जों बयबो कन्ट्रिबिउसन दं बेहाय दिनै नोंथांमोनाबो दङ साংবাদিকफ्राबो दिनै जथेस्थ' बेहाय माने बिथांमोना माने बे बिथांमोननिबो अबदान दङ मानोना दिनै बेहाय रावनिबो क्रेडिट नङा बे जोंनि बर' ओनसोलफोरनि सुबुंफोरनि साननाय सिन्था धारणाफोरनि मावफुंनायनि सायाव बिथांमोना बे खामानिखौ मावखानांगोन दायित्व लाखादों जिहेतु बिथांमोना मावनोसो हाबावाखै बेसेबां मावनांगोन मावालासिनो बे 60टा गामिल' सोना दोननानै बेहायनो फोजोबना थांबा जानाय नङा आरो मावनांगोन जाय दायित्व लागोन बे मावनांगोन ओंखायनो फैबाय थानाय दिनाव सेप्तेम्बर मासाव जानो गोनां बिसायख'थियाव बयबो नोंथांमोना नुदों दानि बे बिटिसिनि सिङाव थानाय गोबां माने सुबुं माहारिफ्रा बुंदों जे दानि सरकारा मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो बेखौ हमदांनो हाबाय आरो बिजिरनो हाबाय नंखायनो फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ 100% गभर्नमेन्ट फैयोमोना रोखा जाखाबाय आरो नंखायनो बे खामानिखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिपिएफआव गभर्नमेन्ट फैयोब्ला बिथांमोननि राजनितिक केमथाखौ जाहाथे बिथांमोना मोजाङै बे ओनसोलनि थाखाय आलादायै मोनसे बिसिडिसि लेभेल जों गायसननांगोन समस्ति गायसननांगोन आरो गोबां माने बिथांमोननि हा हुनि खेमथानि माबायदि धरनाव बबे सार्केलाव सोगोन बबे डेभेलपमेन्ट ब्लकआव सोगोन आरो बिथांमोननि अधिकारफ्रा मारै जागोन बेखौ गोबां धरनाव राजनिति बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिथु खेमथा होदों हांबिधाना जिथु खेमथा होदों बे खेमथानि गेजेराव थानानै बिथांमोना बे अधिकारखौ मोननायनि खामानिखौ जों मावगोन आरो आच्चा बिटिसिनि मान सावगारिया सोलायनायजों लोगो लोगोनो बिटिसिनि राजखान्थियाबो गोबां सोलाय सोल' जागोनखौ आसा खालामदों नामा एबार सोलाय सोल'आथ' माने बिपिएफआथ' माने फैखागोन ना राजनितिया सोलाय सोल' जागोन सोलाय सोल' जागोन ना खेमथा सोरनिबा आखायाव माने बिपिएफनि आखायाव फैगोन मानोना बिथांमोना मावनो हायाखै 5 बोसोराव जिथु दायित्व लादोंमोन रायजो राजाफोरनो जि खोथा बुंदोंमोन जेबो मावनो हायाखै एनडिएफनि सेंग्राफोरनि रिहेबिलिटेसन खोथा बुंदोंमोन दिनै जेलावबो माखासेया दाबो दं केसआवबो थांबाय थानांगौ जाबाय थादों बेबो दिनै जोबाखै आरो दिनै माखासे साख्रि बाख्रिनि खोथा बुंदोंमोन बेखौथ' मावफुंनो हायाखै दिनै जों नुनो मोनदों हा हुनि खोथा बर' रायजो राजाफोरजों गुबुन हारिफोरनि हा हु मावफुंनाय खोथा बुंदोंमोन दिनै मावफुंनो हायाखै थगायदों 2.5 लाख सुबुंफोरनो हा होदों होनना बुंदों बिथांमोना माने डाटाखौनो दाबो होनो हाया
नाम्बारसखौल'सो खिथादों डाटाखौ बिथांमोना क्लियार होनो हाया नोंथांमोना नुनो मोनदों दिनै लेखानि नामाव बुक्सनि नामाव दिनै जिबायदि सेन्ट्रेक एड्रास खालायदों हो माने 500 थाखानिखौ दिनै 15,000 थाखानि बिथांमोना बायनाय देखायनानै जिबायदि मोनसे दुर्निति खालायदों बिसिडिसि लेभेलाव जिबायदि दुर्निति जादों दुखियाफोरनि न'खौ जेरैबायदि लुफुंनांगौमोन बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफोरा दायथ' लानानै लुफुंनो हायाखै नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि आंनि दनसे समस्यायावथ' बुंनानै फोजोबनो हाया बिथांमोना जिबायदि दुर्निति खालायदों माखासे अफिसफ्राव थां जेबो माने फैसा होआबानो जेबो जाला दिनै इन्टारभिउ खालायदों इन्टारभिउआव दिनै मा खारनाव दिनै बिथांमोना साख्रिनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि दिनै होगोन होनना बुंदों दासिमबो पस्ट माने बिथांमोना ग्रेड माने बिथांमोना दिनै एपइन्टमेन्ट होनो हायाखै बिदिनो गोबां रोखोमनि बिथांमोना दुर्निति दिनै जुदि जौगादोंमोनब्ला बिटिनि सुबुंफ्रा दिनै माने इसां साननो गोनां जाखो एमजेएनरेगानिफ्राय लानानै PMAY न'निफ्राय लानानै माखासे आइबि स्किमफोरनिफ्राय लानानै माने 5th फाइनान्स 6th माने बिनिफ्राय लानानै दिनै जोंनाव जौगानाय गैया नंखायनो थांनाय बोसोरनि जिथु बाजेट 2024 आरो 25 गासै माखासे फान्ड बिटिसिनि जौगानायनि खामानिखौनो बिथांमोना 200 कौटिनिबो बारा फैसायानो दिनै बिथांमोनाव खरसा खालायनो हायासै माखौ जों जौगानाय बुंगोन गोबां लामा मावनो गोनां दं गोबां माने ओनसोलफ्राव दलं बानायनो गोनां दं मावाखै बिथांमोना खुगाजों बुंबा जानाय नङा दिनै 5 बोसोर जाबाय सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जासै बिथांमोना बुंथों नोंथांमोना बयबो मिथिगौ बे डेम'क्रेसियाव जायहा इलेक्टेड अपोजिशनानो जा रुलिंआनो जा अपोजिशनाबो माबा मोनसे बेहाय रुल थानांगौ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस खामानि मावनो सुबिदा मोननांगौ दिनै बिथांमोना हिटलारि हागन खालायदों आं दिनै दनसि समस्तिनि सासे MCLA हिसाबै बे 5 बोसोराव आंनो बिथांमोना मात्र LED लकेल डेभेलपमेन्ट फान्ड होनायनि अनगायै बोसोराव 50 लाख थाखा होयो आरो दिनै एक मोनसेबो फान्ड दिनै बिथांमोना माखासे सेन्ट्रेल स्टेट माखासे फ्लेक्सि स्किमबो दिनै बिथांमोना मोनसेबो होआखै जिर' आंनो जेबो स्किम होआखै बिथांमोना ब्लकखौ बिथांमोना ओरैबायदि मोनसे माने डमिनेट खालामना दोनदों सोरबा इन्जिनियार सोरबा BDO माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला गावसिनि अनुमति नङाब्ला जेबो मावनो हाया होनना बुंदों मोजांनि खोथा मोजां खालायदोंमोन दिनै बिथांमोना बे रौता ब्लक बायदिखौ मा खालायनो नागिरखो अदालगुरि ब्लक बायदिखौ मा खालायनो नागिरखो दिनै बिथांमोना जौगानाय खामानि मावदोंबा दिनै ओनसोला जौगानांगौमोन ना जेबो गैया जिर' नंखायनो रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ मात्र समखौल' नेदों बिसायख'थि जानाय लोगो लोगो बिथांमोना जिर' अदालगुरियाव 10टा समस्तियाव बिथांमोना मोनसेबो समस्तियाव दिनैनि थारिखआव देरहानो हाया नंखायनो दिनै बे क्लियार पिक्सारफ्रा आरो नंखायनो रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन मोजां डिसिसन ला बिटिसिया जिबायदि मोनसे सनमान गोनां मोनसे काउन्सिलमोन 6 सिडिउल प्रभिजननि गेजेरजों जानायमोन दिनै बिटिआरनि खेमथाखौ लाना दिनै बिथांमोना बिटिआर होनदों बिटिआरजों सालायदों बिटिआराव मा गोदान सिस्टेम फैदों फानाथ' बिटिआर जानानै गोदान बारा बाजेट फैयाखैना सिगां जि फैदों बेनो दिनै बिटिआर जादों होननानै जों माखौ रंजानो बिटिसियाव जिथु माने मोनसे 40टा जेरै समस्ति दं 40टा समस्तिल'सो बोरो 60टा समस्तिया बिसिडिसि 420टा बिसिडिसि 420टा बिसिडिसि दिनै बिथांमोना जोंनो राजनितिक अधिकारखौ माबायदि बिथांमोना जोंनिफ्राय माने जौगानाय लानानै खामानि मावगोन होननानै राजनितिनि खोथा बुंदों बिथांमोना अब्ला दिनै नोंथांमोना नाय PWD इरिगेसन इडुकेसन गासै सिस्टेमा बेनो दं दिनै बिथांमोना बुंनो नागिरदों बिराद पावार लाबाय जों होननानै बिटिसि सुक्तिनि दफा मथे माखासे पावार बिटिसिनि पावार चिफ डिपुटि चिफआ इकुइभेलेन्ट टु माने स्टेट केबिनेट रेंकनिमोन दिनै डिपुटिनि केबिनेट रेंकआ बहा थांखो दिनै जायफोर दिनै स्पस्ट लिरनाय दंखायो EMफ्रा इकुइभेलेन्ट टु माने स्टेट मिनिस्टारनि माने पावारमोन दिनै बहा थांखो दिनै बेथ' गैला नोंथांमोना बिजिना नाय प्रेक्टिकेलखौ नाय दिनै माखासे डिपार्टमेन्ट वाइसआव नोंथांमोना नायबानो जाबाय दिनै बिथांमोना पावारखौ लाना बिराद सालायदों होनना बुंदों बिराद जौगादों नोंनि आखायाव खेमथायानो गैयाबा नोंनि आखायाव फान्डनि सेंसन खेमथायानो गैयाब्ला नों बोरै जौगानाय खामानि मावनो जों मा लुबैदों जोंनो गावनो हारसिङै बे 40टा जोंनो बिटिसिआव ट्रेन्सफार साबजेक्ट हिसाबै जिथु होदों बे ट्रेन्सफार साबजेक्ट होनायखौ जों हारसिङैनो बे माखासे खेमथा लानानै फाइनान्सियेल सेंसन माखासे अथरिटिखौ जों लानानै दिनै खामानि मावनो हानाय जोंनाव खेमथा थानांगौमोन दिनै नुनो मोन्दों बिथांमोना बे खामानिखौ मावफुंनो हायाखै आरो आच्छा नुनो मोन्दों थांनाय जिथु बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय
बिग ब्रादार बिजेपिनि अननाय नांथारगोन होननानै मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों जिहेथु इउपिपिएलआ बेखौ मोननो हादों फैबाय थानाय समाव नोंथांमोननि बेलायाव बेयो माबायदि जागोन बिपिएफआ सरकाराव माबोरै फैनो हागोन जों रावनिबो सायाव सोनाराखै जोंहा मोनसे स्पस्ट जोंनि हाइकामान आरो जों CWSआव मोनसे सिद्धान्त लाखादों जोंहा 40टा समस्तियाव जों 40टा समस्तियाव गेलेगोन बेहाय सोरनिबा सहाय लानानै सोरनिबा खेमथा लानानै सरकार दागोन जों बेखौ रायजो राजाफ्रा बेखौ बिनि बिसारखौ होगोन आरो नंखायनो दिनै नुदों इउपिपिएलजों बिजेपिजों मित्रता दंमोन बयबो बिजिरदों इउपिपिएलआ जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला दिनै बिजेपिजों मानो बिथांमोना नागारजाखो कारापसना बारा जादों बिथांमोनखौ लाफानानै बिथांमोना जेंनायाव गोलैदों नंखायनो दिनै बिजेपिआ बिथांमोननि सायाव फोथायनाय गैया देक देक कारापसन जाबाय थादों देक देक दुर्निति जाबाय थादों देक देक नों माने जोंहा माने सार्कोल अफिसाव थां मण्डल अफिसाव थां गासिबो जेरावबो नुखाजोबो बयबो मिथिगौ बेखौ अपेन सेक्रेट दिनै नंखायनो दिनै बेखौ मानो बिजेपिआ मानो बार्डेन लादों नंखायनो बिथांमोनखौ बुंदों आलादा आलादा गेले एबार ओंखारगोन दा थांनाय बारावथ' बिथांमोना खेमथायाव गैयामोन 12थाल'जों बोरै सरकार जानांगौ जाखो जों 17थायानो दिनै सरकार दानो हायाखै राजनिति माखासे कनस्पिरेसियाव बिथांमोना सुक्ति खालायनानै लाबोनायखाय खेमथाखौ होदोंमोन नुबाय बिथांमोना माथो सालायनो रोङा बे बुस्थुखौ नुदों नंखायनो बेहाय बिनि एबार फैबाय थानाय दिनाव बिथांमोना 12थानि सिमांखौ नुनो नाङा सिंगल नाम्बाराव बिथांमोना थागोन आरो आच्चा गोबां मोनसे अभियोग इउपिपिएलनिफ्राय होबोबाय थादों माने हाग्रामा महिलारिया एसेम्ब्लि बिटिसिनि जितु एसेम्ब्लियाव बाहागो लाया होननानै बिथांमोना गोबां बुंबोदों बे मानो बाहागो लाया जानो थांदों फार्स्टआव थांदों थांबालाय मा जानो जोंबो ओरैनो थांदोंसो जेबोआनो मोनाब्ला नोङो बुंनाया मोनसेबो रज'आब्ला मोनसेबो रज'आ एसेम्ब्लियाव बुंनाय खोथाफ्रा जोंथ' बुंनाया गावनि बेक्तिनि नङाना रायजो राजाफ्रा जोंनो जि बुंदों अपोजिसननि आवाजआ जादों रायजो राजाफोरनि बाथ्रा रायजो राजानि बाथ्राखौ जों बेहाय उत्थापन खालायगोन नंखायनो दिनै हाग्रामा महिलारि बिटिसिनि बारग' चिफ बिथाङा अपोजिसन लिडार हिसाबै जोंहा देरहासार बसुमतारीखौ होना दोनखादों नंखायनो दिनै बिथांमोननि जिथु एसेम्ब्लि सिस्टेमखौ दिनै बिथांमोना लांनो नागिरदों जिबायदि सिस्टेमाव बुंदों बिथांमोना अभियोग होमालाय मा जानो नंखायनो जेबो बिथांमोननि बे बुंनाय खोथाया मिनिंलेस आरो जोबथारनाय सोंलु बावैसो एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिनि बारग' आफादगिरि बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि धीरेन बर' बिथाङाबो इउपिपिएलआव थांनायखौ बावैसो नुनो मोन्दों बे बेलायाव नोंथाङा फोरमायथिया एनडिएफबिनि सासे सागानगिरि डक्टर धीरेन बर' बिथाङा दिनै इउपिपिएलआव जइन जाहैदों आं बिथांखौ धन्यबाद होगोन बिथाङा मा सिमां नुनानै बिपिएफनिफ्राय नागारनानै इउपिपिएलआव थांदों बिथाङासो मोनथिसिगोन बे सिमां नुनायखौ आरो जों बेखौ हमनो हानाय नंला मानोना आसा खालायदों बिथाङा जि सिमां नुदों माने मोगथाङाव साक्सेस जाथों आंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया जोंहा बिपिएफनि आदर्श आरो नितिया सोरबा सासे बेक्तिखौ लानानै नङा बिपिएफआ जाहैदों रायजो राजानि साननाय हनाय रायजो राजानि अभाब अभियोग बेखौसो मावफुंनो थाखाय दायित्व लागोन सोरबा बेक्तिजों नङा बिदिनो सोरबा थांगोन सोरबा फैगोन जाहाथे गाब्र' दाहैथों थांनानै राजनितिक मोनसे स्पेस मोनथों बिपिएफआ जि मोनसे बिनो स्टान्ड होदोंमोन भाइस प्रेसिडेन्ट सिट माने दायित्व होदोंमोन बिथांमोना दायित्व लानानै गाव जिबायदि पालन खालायनांगौमोन बिथांमोना जिथु गाव बेखौ रायजो राजाफ्रा पार्टि लेभेलावखौ बिसार खालायगोन नंखायनो दिनै इउपिपिएलआव जिथु थांबाय सिमां नुनानै थांदों मावफुंनो हाथों जाहाथे दा गाब्रथों आरो बार गाब्र' जानायखौ जोंबो लुगैया मानोना बिथाङा जिथु साननानै जि मावनो होननानै दिनै ओंखारलांदों इउपिपिएलनि माने सानस्रिजों इउपिपिएलनि सान्थौजों बिथाङा हाबफानानै जि खामानि मावनो ओंखारदों बिथाङा जाहाथे गाब्र' दाहैथों आरो राजनितिकआव बिथांमोना स्पेस मोनथों आरो